আর উত্তেজিত করে লাভ নাই তো আমরা সবকিছু এরারে লাগাই গাড়ি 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 তো ঠিক আছে ঠিক আছে নাম্বার হয়ে গেছে না তো তারই আন্দোলন করতে पूरा दृष्ट करो ना तो पूरा करो উপরে চলো না কাঁচা পাতা দিয়ে এটা উপরে চলো इसका
আরো উত্তেজিত করে লাভ নাই তো আমরা সবকিছু फुंगो आनी खानी कैसे खबर फायो फरेस्ट डिपार्टमेंट नि होते जे जों कैसे जगह गांजा तांगन नांनाय नों लोकल थाना हिसाबै नों जोंनो लिड माखायनाय चिन लगे माफायनायनि साखा बिनिफ्राय आं नायसिं दंखा बर'फोर फाइस' पयकिया सिनि खवाइनि डिएफओ फाइस' पयकिया तेलामुरानि एसडिएफओ फाइस' पयकिया खवाइनि एसडिएफओ फाइस' पयकिया विभिन्न जागानि चिनि पूरा खवाइ डिस्ट्रिक्ट नि रेंजर फाइस' पयकिया बर हिउज नम्बर ऑफ ऑफिशियल ताई फरेस्ट गार्ड फाइस' पयकिया प्राय 40-45 जना बर फाइस' पयकिया सबाइमा लगे लगे सराकसानि परे बर बीएसएफ बुतुबुका बीएसएफ बुला आं साइमान थांखा जे आ बीएसएफ रो चिनि yang border ni belsorar UP ni andani बीएसएफ रो फाइकिया yang जे border तंगनाय रो बरबो कबंग फाइकिया बरक 16-17 जना फाइकिया ताई आनि लगे जेहेतु आं बरम लगे थांना तंगबा आनि अरनि स्टाफ ब नादिनि साखांके बा आनि अर जे तंगमानि बरनो तलाङै जों थांखा थाङै बरनो लिड खायतलांगो आबो बरनो इनफरमेशन बर' लिड खायतलाङै मेलकाबारि थांखा थाङै जों गारि बरफ जे जागा तन्दी म जागा गारि तनखा तंनि जों पारा बिसिङाव हाबै आरो गोबांमा खेतमा लायखिया खेतआव जे तंमानि जों तानि रिखा आरो बुहां कटनो जों अनुमान प्राय 4,000-4,500 बुफां रखुंना आबो तानै फिरगुइ दं फुरो चिनि थानाय खबर फायखिया सार बर'को चिनि गारि सोबायखियानि पारान बर' सोबायखियानि जों फायै गारि जे जागा तनमान जोंहा जागा फायखिया आपुर फायपुरो पारान बर' 60-70 जन फायै आरो जोंहा आक्रमण खायमा बागैनो चिनि खरकनि चिनि दल जे थांनाय फरेस्ट डिपार्टमेंट नि बर' तै बीएसएफ बर' खरंनै न इंजुदुंखा बर' इंजुदुंखा जों बेलायनो आरो परिस्थिति हामियानि बागै जों आरो टियार ग्रेनेड जों फाटेरिखिया फाटेरिमा पुरा जों आरो नि नर जागै जों सेफ जागाव सपायखिया हायफोन चिनि गारि जों आरो तुबिमालिया बर' गारि बुखा गै आरो जतन नष्ट खायजानि बागै उलो जों गारि न दजात लाङै जों आरो नि सिपखाय तुखा तुमा परे जों आरो सपायखिया फरेस्ट डिपार्टमेंट नि सिबर कासे कमप्लेन दिबै जों आबनो स्पेसिफिक केस रेजिस्टार खायखिया ओ केस दाबो इनभेस्टिगेशन चलनाय आसुत तिनि सर कयता गारि बहु जाखा टोटाल गारि दुइटा गारि बुखक जाखा इंजु दंखा खरकनै